Candidate. Long live, long live, YTF, long live, long live, long live. Long live, long live, long live. Election of BJP ni kaisa bana vote kurai. Vote kurai, vote kurai. Election of BJP ni kaisa bana vote kurai. Vote kurai, vote kurai. Kasi kiri biang mata lah, orang. Sabay nanda payagi, wag sama sabay nanda paljagi. Akal kami kira nanda kelai di jatuh, rano mokol sini takas lebi. Ay dudul shani bagi hano takaldi, bersyaromi tirano takaldi. Yaksi yagani boya nota kiri di, ubagra no kabay koito kaidi. Desi palo kasudi. Norok wasakai sini palbaksa khlai sangbai baksa logiri tongmani bagai जों दिनै 14 Bodhjungnagar नगरनि बिसिङाव खबजाक सिनि अफिसर नेटिसि भिलेज और 5टा वार्ड दङ टोटाल जों पहिला मदद चौधरी सिनि प्लेग्राउन्डआव जों कुथुम लाखिया आबोनि यागल हंगाय जों आरो सिमि सिङै सिनि पहिलाव जों मनचरन कुपरा बासुराम हंगाय कान्त कुपरा सदिराम जयचन्द्र रादिया पाइथाक हंगाय सिनि अफिसरन जे स्कुल जों ताबो बर पाइफेकिया हंगाय बेलेखना हामबाय मारो सिनि जत तिप्रासाद फाराकनो आसेके बुबाग्राना हामजागै तिनिसेक जरति लगिरि वय मोसां रविनाय नरक तिनि नुखना जोंबो सिनि खुबाय जों साबाया सिनि खुबाय जों हामबारि गुलपाय आसेके बरक बांखा सुतु सिनि चिकनसा अफिसरन 5टा वाटसे आसेके बरक अंखना हिनि जों पुलिया वान सुकमाया जों सिनि जे टार्गेट खायमन स्लाइबो गोबां जों 400 टार्गेट खायमन प्रायरो आस्तसनि बिसि बरक बाङै थांखा दरं निजि नुगु मिडिया रो नरक सिंबाय लगु लगि तंगै कभारेज खायमनि बो नरक बनु खना बेलायके हामबाय सिनि वारियर सकनो सिनि माफानि समान नङा आसके बुरा बुरसि रक सुदै तिनि नगा सुगै तंमानलिया बोबाग्रानाव थानसानि खरावनो खनाखै बर मुक्ति क्लायिनाय बोबाग्रानाव लगिरनानि नै बर मुंसा बुंनि निजिना हामनानि बगे वान सुगियावैनाय जिनि तिप्रासा बोबाग्रान बिसिनि फियक जागदा मानो हनै तिनि अ बुरा बुरसि रक आसके कष्ट क्लाय तिनि लगिरि तंमान बगे बरनो आं पुइला खाका हामबेलायके हामजाक माते याफारो ते अबनो सानामु सुङो जों सिनि 14 Bodhjungnagar नगर तो जों पुइला सिगांनो कप्लायङै दङ अब ते कुनो अबर दाउट गरै जों सुदो 12 तारिख अपेक्षा खाय दङ जाने जा पुलिं सेन्टाराव थाङै भोट रुइनाय जों
চিনি কপ্লাই খাইনি বাগে অবযতন जों টাইম সিমিসে जों রাসিং দङ এবং বিজয় মিছিল খাইনি 17 তারিখও অব চিনি বাগে একদম রেডি খাইজা খাইছে লাই থানাय সালো 2021 বরক আফ্রো বুট মান মানে 5323 जों प्राय 16000 नि एबाब जों मानखा जों आबन स्लाइबो डाबल खाइनाय जों ताकलाय सिनि टारगेट दङ 25000 स्लाइबो एबाब सिनरो टोटल 28140 अनि आइडिया अब हाइरं नं खाना किन्तु आबन स्लाइबो जों ताकलाय 15-16 स्लाइबो गोबां जों बुट बाय मार्जिन खाइनाय जिनरो तेविसा आन्ड्र सबथाय कटाल थाइरिवै सिनि महाराजनो जों गिबिया फारनाय नै वानसक लाजा